खुलुमबाय नोंथांखौ डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दायो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। दा जों बे भिडिअनि गेजेरजोंहाय जोङो सरकारि राङारि अनसुंथाइ माखासे स्किम्सफोरनि सायावहाय जोङो सावरायगोन लोगोफोर। दा जोङो नैबे रेशन कार्डनि जोहैहाय जोंहा माइरं दालि सिनि संख्रि मोनोना लोगोफोर। दा बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन आरो बेजों लोगोसे जोंहा अरुण'दयनि रांखौहाय नोंथांमोना माला मोनगोन बिनि सोमोन्दैबो सावरायगोन लोगोफोर। आरो जोंहा बेजों लोगोसेबावनो जोङो माखासे स्कलारशिपफोरनि सोमोन्दैबो जों सावरायगोन दे लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। आंनिफ्राय गिबियावनो नोंथांनिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय लोगोफोर। जानुवारि जोंहा बोसोर गोदान हाबबाय लोगोफोर, नङा होमबा लोगोफोर? दा नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय। गासैनिसिमबो गोदान बोसोरनि थाखाय नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ आंनिफ्राय जासिनाय थाबाय। जाहाथे मोजां मोजां नोंथांमोना गोदान बोसोरखौहाय बारहोहरनो हायो। दा नोंथांमोनाहाय गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौहाय मोजां मोजां बरायनानै लागोनखौहाय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो आङो खावलायहरनाय थाबाय दे लोगोफोर। दा जोंहा मेन टपिकआव फैदो लोगोफोर। नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि जोहैहाय जायफोराहाय एपिएल आरो बिपिएल रेशन कार्ड दङ नोंथांमोनाहाय आन्ना सेवा दिननि गेजेरजोंहाय नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै नोंथांमोनाहाय फ्रियावनो नोंथांमोना माइरं मोनो, नङा होमबा लोगोफोर? दा नोंथांमोनाहाय माइरंखौहाय 1 जानुवारिनिफ्राय मोनबाय जानांगौ। नोंथांमोननिया माइरं होनाय डेटआहाय जोङो आसामनि सिमा सिगांनिफ्रायनो फोसावना होखानाय बायदि 1 थारिखनिफ्राय 10 थारिखनि गेजेरसिमाव होनांगौ। दा नोंथांमोनाहाय माइरंजों लोगोसे आरोबाव गोबां सुबिदा नोंथांमोना मोनदों आरो नोंथांमोना नैबे मुसुर दालि, सुगार माने सिनि, संख्रि बेफोरखौ नोंथांमोनाहाय मोनदों जानांगौ नोंथांमोननि गामि एरियाफ्रावबो। दा नोंथांमोनाहाय सिगाङावहाय नोंथांमोना थांनाय मासावहाय नोंथांमोना 117 रां होनानै नोंथांमोना मोननो हादोंमोन दे लोगोफोर बे दालि, सिनि, संख्रिखौहाय। दा नोंथांमोनाहाय 100 राङावनो मोननो हाबाय जानांगौ। नोंथांमोना 1 जानुवारिनिफ्राय मोनबाय जानांगौ लोगोफोर। बेखौहाय जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाहाय रिलिज खालामना होदोंमोन। टटेल बेवहाय 60 लाख रेशन कार्ड हल्डार्स फेमिलिफोराहाय मोनबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोनाहाय 100 रां होनानै नोंथांमोना बे माइरंजों लोगोसे सिनि, संख्रि आरो मुसुर दालि 1 केजि नोंथांमोना मोनबाय जानांगौ दे लोगोफोर। दा आं बिदिनो लेटेस्ट आपडेट्स लानानै नोंथांमोननो बेबायदिनि गेजेरजोंहाय मिथिहोनाय जाबाय दे लोगोफोर। बेजों लोगोसेनो जोंहा नैबे जोंहा जायफोराहाय पस्ट ग्रेजुवेटनिफ्राय आन्डार ग्रेजुवेट नोंथांमोना फरायगासिनो दं, मानि नोंथांमोना जायफ्रा फार्स्ट सेमिस्टाराव फरायगासिनो दं आरो नोंथांमोना जायफ्रा फार्स्ट इयार नोंथांमोना एम ए आवहाय जायफ्रा फरायगासिनो दं, डिग्रि लागासिनो दं, दा नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां दे लोगोफोर नोंथांमोननि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय। दा नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै ला लोगोफोर। दा बेवहाय जोंहा आसामनि सिएम बिथाङाहाय मामायाहाय नैबे मोनसे स्किम्स खालामना होदों दे लोगोफोर। हौवासाफोरनि थाखायल' बे स्किम्सआहाय दा बाबु आसनि होननाय मोनसे स्किम एनाउन्समेन्ट खालामखाबाय। दा बे स्किमखौहाय जोंहा फेब्रुवारियावहाय लन्च खालामसिगोन दे लोगोफोर। दा जायफोराहाय पस्ट ग्रेजुवेट नोंथांमोनाहाय जायफोराहाय डिग्रि पास जानानै नोंथांमोना ग्रेजुवेट पास जानानै एम ए नोंथांमोनाहाय खालामगासिनो दङ, नोंथांमोना फार्स्ट इयार सेकेन्ड इयार एम ए आवहाय फरायगासिनो दं, नोंथांमोननोहाय मास मोनफ्रोमबो नोंथांमोननो 2,000 होगोन होननानै बेवहाय फोसावना होदों दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जायफोराहाय आन्डार ग्रेजुवेट नोंथांमोनाहाय ग्रेजुवेट खालामबाय, नोंथांमोना ग्रेजुवेट फरायगासिनो दङ, जायफोराहाय फार्स्ट सेमेस्टारनिफ्राय लानानै नोंथांमोना दासिमावहाय रानिं फरायगासिनो दं, नोंथांमोननो 1,000 नोंथांमोननो होगोन होननानै स्टुडेन्टसफोरनोहाय सिएम बिथाङाहाय फोसावना होबाय नैबे बाबु आसनि स्किम्सनि गेजेरजोंहाय। दा नोंथांमोनाहाय बेखौ मोननो थाखाय माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया जानांगोन होनब्ला नोंथांमोननि फेमिलि इनकामाहाय एनुवेल इनकामा 4 लाखनि बारा जानो मोननाय नङा दे लोगोफोर। बेवहाय सिएमआहाय बुंदों। आरो नोंथांमोनाहाय बे
स्किम्सनि गेजेरजोंहाय बाबो आसनिनि स्किमनि गेजेरजों बे फैसाखौहाय माला मोननो हागोन नोंथांमोना बे स्कलारशिपखौहाय नोंथांमोना माला मोननो हागोन होनोब्ला दा नोंथांमोनाहाय फेब्रुवारि दाननि 1 थारिखनिफ्राय बिथाङाहाय होगोन होननानै बुंदों अर्थात नोंथांमोननो बे स्किम्सखौहाय बाबु आसनि स्किम्सखौहाय फेब्रुवारिनि यावहाय बेखेवनानै होगोन होननानै बुंदों आरो नोंथांमोना फेब्रुवारि दाननि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोनाहाय बेराङारि अनसुंथाइ स्कलारशिपनि फैसाखौहाय मोनगोन दै लोगोफोर दा बेनो आरो बेजों लोगोसे जोंहा गुबुन मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट्स जाहैबाय जोंहा अरुणोदय दै लोगोफोर दा बे अरुणोदयनि रांखौ नोंथांमोनाहाय अरुणोदयनि रांखौहाय मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर दा नोंथांमोना माला मोननो हागोन आं बेखौनो जोंहाय खिन्थाहरनो सानखादों मानो होनब्ला जाहाथे नोंथांमोनाहाय क्लियार जायो दा नोंथांमोनाहाय नैबे बोसोर गोदान जानुवारि मासखौहाय नोंथांमोना नेथ'बावथारनांसिगोन नोंथांमोना फैबाय थानाय जानुवारिनि 10 थारिखआव नोंथांमोना अरुणोदयनि फैसाखौहाय मोननाय नंला दै लोगोफोर दा बेखौहाय नोंथांमोना मिथिनो मोनबाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय दा नोंथांमोना बिदिब्ला जानुवारियाव नोंथांमोननो अरुणोदयनि फैसाखौ होआब्ला मालाथो होलायगोन दा बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों दा नोंथांमोनाहाय जानुवारियाव नोंथांमोना मोननो हानाय नंला जानुवारिनिफ्राय लानानैहाय नोंथांमोनाहाय नैबे एप्रिल माससिम नोंथांमोनाहाय खेबसेनो फेब्रुवारि दानाव नोंथांमोना मोननो हासिगोन दै लोगोफोर अरुणोदयनि रांखौहाय दा नोंथांमोनाहाय 3.0 आवहाय जायफ्रा 1.0 आव मोनबाय थाग्रा बेनिफ्राय 2.0 आवहाय मोनबाय थाबोनायखा बिथांमोना जायफ्रा 3.0 आवहाय एप्लाइ खालामबोदोंमोन बिथांमोनासो मोनगोन आरो जायफ्राहाय एप्लाइ खालामाखैमोन बिथांमोना मोननाय नङा बेनिफिसियारि लिस्टआव फैयाखैब्ला आरो फैदोंबा नोंथांमोना मोनगोन आरो दा जोंहा बेनि प्रसेसाहाय सोलिबाय थादों अफिस लेभेलफोरावहाय दा नोंथांमोना खबर लानानै एप्लाइ खालामफिन गोदान एप्लाइखौहाय खालामनानै ला अब्ला नोंथांमोनाहाय फेब्रुवारि दानावहाय खेबसेनो नोंथांमोना मोननो हागौ दा नोंथांमोना बेसेबां मोनगोन होननानै बुङोब्ला जोंहा फेब्रुवारि दानावहाय 8,000 होगोन होननानै जोंहा आसामनिसिम बिथाङाहाय फोसावना होबाय दे लोगोफोर बेवहाय जोंहा नोंथांमोना जानुवारिनिफ्राय लानानै नोंथांमोना 12,500 मोनो नालाय मास मोनसेयाव लोगोफोर दा जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलसिमावहाय जों मास मोनब्रै जायो नालाय लोगोफोर बेवहाय नाय बेबायदि हिसाब खालामनानै दिन्थिखादों बिथांमोनाहाय दा जानुवारिनिफ्राय लानानै एप्रिलसिमावहाय 5,000 नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर रग' गथा नोंथांमोना मोननो हासिगोन जायफ्राहाय अरुणोदय 3.0 आवहाय दाख्लै थांनाय नोंथांमोना डिसेम्बरनि 12 थारिखआव जायफ्रा मोनदोंमोन बिथांमोनाहाय मोननो हासिगोन दे लोगोफोर बे रांखौहाय दा सिमा बेखौहाय गावनो एनाउन्समेन्ट खालामनानै फोसावखाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे गोजोनथाव रादाबानो जाहैबाय नोंथांमोननि थाखाय जोंहा नैबे 5,000 फैसाखौहाय मानि थाखाय होगोन दा बेवहाय जोंहा एमएलए इलेक्सन खाथि सौफैयो मानो होनब्ला बेयाव कौरव कन्डाक्ट नाङोब्ला फैसाखौहाय होनो हानाय नङा बेनि थाखायनो खेबसेनो फेब्रुवारि दानावहाय होनो होननानै बिथाङा बुंदों दे लोगोफोर दा जोंहा नैबेयावहाय 3,000 रां आरोबाव नोंथांमोननो बिहु बैसागुनि थाखाय नोंथांमोननो स्पेसियेल गिफ्ट हिसाबै होनो होननानै बेवहाय रिलिज खालामबावबाय बिथाङा फोसावबावबाय दा बेवहाय नोंथांमोनाहाय बिहुनि स्पेसियेल गिफ्ट हिसाबै एक्सट्रा 3,000 फैसा नोंथांमोना मोननो हाबावसिगोन दा नोंथांमोना 5,000 प्लास 3,000 नोंथांमोना 8,000 नोंथांमोना फेब्रुवारि दाननि 20 थारिखआव नोंथांमोना मोनगोन दे लोगोफोर 20 थारिखआव होनदों 20 थारिखआव नोंथांमोना फेब्रुवारि दाननि 20 थारिखआवहाय 8,000 रां नोंथांमोना अरुणोदयनि रांखौहाय मोननो हासिगोन दा जोङो माखासे भिडिअ क्लिप्स नायनि दे लोगोफोर नोंथांमोना बेखौहाय बुजिनानै आरो खोनासंनानै लाबानो जाबाय जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाहाय मिडियानि गेजेरजों फैनानै मा बुंदों दा नोंथांमोना बेखौहाय नायना लाबानो जाबाय दे लोगोफोर ससे भिडिअ क्लिप्स आं नोंथांमोननो दिन्थिना होलांनि অসমৰ মহিলাসকলৰ বাবে এটা খবৰ দিব বিচাৰিছো নিৰ্বাচনৰ সময়ছোৱাত অৰুণোদয় আঁচনি প্ৰদান কৰা সদায় এটা বিতৰ্কিত বিষয় হৈ থাকে সেইকাৰণে কেতিয়াবা বিৰোধী পক্ষেও আপত্তি কৰে যে ইলেকশ্যন চলি থাকোঁতে কিয় অৰুণোদয় দিলে আমি যাতে বিতৰ্কৰ ঊৰ্ধ্বত থাকিব পাৰোঁ ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 20 তাৰিখে অসমৰ প্ৰতিগৰাকী অৰুণোদয় হিতাধিকাৰীক বিহুৰ উপহাৰ হিচাপে আমি আগতীয়াকৈ 8,000 টকা দিম তাৰমানে প্ৰতিগৰাকী আই মাতৃ যিসকলে অৰুণোদয় আঁচনি পাই আছে they will get জানুৱাৰীত আমি তেওঁলোকক নিদিওঁ একো ফেব্ৰুৱাৰী মাহত একেলগে ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 20 তাৰিখে একেলগে আগতীয়াকৈ বহাগ বিহুৰ উপহাৰ হিচাপে তেওঁলোকক আমি 8,000 টকা
তেওঁলোকৰ বেংক একাউণ্টলৈকে হস্তান্তৰ কৰিম তেতিয়া আৰু বিহুলৈকে তেওঁলোকে সুন্দৰভাৱে তেওঁলোকৰ বিহু পালন কৰিব পাৰিব মই আপোনালোকৰ জৰিয়তে অসমৰ আই মাতৃ সকললৈকে এই সুন্দৰ উপহাৰটো ঘোষণা কৰিব খুজিছো এই ধৰণে আপোনালোকক জনাব খুজিছো যে পোষ্ট গ্ৰেজুৱেট পঢ়া ছাত্ৰসকলক আমি ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 1 তাৰিখৰ পৰা মাহত 2000 টকাকৈ আগবঢ়াম আৰু গ্ৰেজুৱেট পঢ়া ছাত্ৰসকলক আমি মাহত 1000 টকাকৈ আগবঢ়াম প্ৰথম বৰ্ষৰ পৰা এই বছৰ আমি টিডিসি আৰু পিজি ফাৰ্ষ্ট ইয়াৰৰ ষ্টুডেন্ট বিলাকক বা ষ্টুডেন্ট সকলক এই আঁচনিত আমি সামৰি লম এই আঁচনিখন সকলোৰে বাবে মুকলি নহব যাৰ পিতৃ মাতৃৰ উপাৰ্জন 4 লাখ টকালৈকে আছে তেওঁলোকৰ বাবে আঁচনিখন দিয়া হ'ব বিলো 4 লাখ চৰকাৰী চাকৰিয়াল আদি এই আঁচনিৰ পৰা বাদ পৰিব ছোৱালী সকলৰ ক্ষেত্ৰত আমি সকলোকে দিছো বাবু আঁচনিত আমি 4 লাখ টকা উপাৰ্জনলৈকে আমি এই আঁচনিৰ সহায় আগবঢ়াম